ना हमनानैनो न'खर खुङो नामा रायसोलाय बेनो जाहैबाय जुलि होग्रा मन्दिर। हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जालायबाय। दा आङो थांगासिनो दङ जाहैबाय मोनसे मन्दिराव। आङो नोंथांमोननो दिन्थिगोन माने बेवहाय अनेक मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाफ्रा फैनानै जुलि जाफैनो बे मन्दिरावहाय। बेखायनो आंबो थांनानै नायनो गोसो जाबाय। अनोलायो सिख्लाफोरखौहाय मालाय बिखुनजोनो बोखाना होलायबाय। दा जोङो थांगासिनो दङ। ओमफ्राय ओरै दै मोजां दंबावसो नै बैनिफ्राय बोहैबोनाय इयो। गुबुन ना हयो नामा माथो नाव दंलायो। नावा बिदि नाया नालेंखर बागान गोजा नुनो मोनगोन नोंथांमोना नै। जों दा बै मन्दिराव गाखोहैगोन। अन्थाइ सायावसो दै लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं आङो। भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय अब्ला नोंथांमोना नुलांजोबगोन। ओरैबो जाहाज दंबावो नै ओरैबो दोनफैयो नामा जाहाज पार्किं ओरैबो दङ। ओरैबायदि नुयो नैयाव नालेंखर बागान सारि सारि फारि बै उनखौसो दं मन्दिर। जाहाज दंबावोसो नै बायदि बायदि। बेबा मा अफिस जाखो मिथिला। मन्दिराव थांग्रा लामा बेयाव फिसा बानायना दोनदों नै। मन्दिरा बै अन्थाइ गोजौआवनो बेयावबो जाहाज पार्किं माथो। ओरैबो दोनफैयो माने बिसोरो एक्सट्रा हमग्रा दां। लावै लावसे जाहाज दोनग्रा गोजा हनै हरै ओइ बागान सेरावबो सेस जाहाज। ना हमनानैनो न'खर खुङो नामा रायसोलाय। बे मन्दिरावहाय हाबा लानो मोनो होननायखाय दहाय कानाडा सिख्लाखौ सासे लेंदोंमोन आङो। नंगौ नामा? मिनिनानैसो ब्लद थांगारबाय आंखौहाय। गैया नोंखौ हाबा खालामनानैसो गारगोन दा आं। बे अन्थाइ सायावनो दङ जाहैबाय मन्दिरा। दा जोङो गाखोनानै नायहैसिगोन। फैदो मा नाम होनना बुङो बे मन्दिरखौलाय? मेंसोगारो माथो। बे दै थिंखिसो मन्दिरा बैसो आंलाय बेखौसो सानहरदोंमोन। बैसो हनै मन्दिरा दै जमा खालामग्रा बे। दै जमा खालामग्रा दै थिंखिसो बे नै। एफा लेथ्रा दैखौनो बोखोयो बिदिखौनो लोङो दां फिल्टार खालामनानै फाग्लासो। नै बै नुहुरनाय दैखौसो बोखोदों। हरैबो बोखोदों मोननै लाइन बोखोखायो। बे थिंखिखौ नायग्रोनि फोसाबाखैलै हाग्राथार माथो। लोगोफोर बे गोजौआव गाखोनानैहाय आं 60 डिग्री लानि रायगोनसो नामा। ओरैबो बोखोयो नामा दैयालाय। दैखर ना थिंखि जाखोयो आरो दैयाबो ज्राव ज्राव होनबाय थायो। रायगोन ना मा रायाव थिखिनियाव गाखोलालाय। बे गोजौआव थानानै लागौना मन्दिर ना माथो इयो ओमफ्राय गोजौनि। मन्दिरा बेनो लोगोफोर। दा गाहायाव ओंखारनायसै गोजौनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय। दायो मन्दिर फारसे नायनोसै बेनो जाहैबाय जुलि होग्रा मन्दिर होननानैहाय मिथिनो मोननाय जादों लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय। दा बन्द'सो रावबो गैया। ओमफ्राय साइडनावबो साफा सुफि गैया। लिरनायफ्राखौबो बारा मोजां फरायनो रोंलालै। मा लिरदोंमोनथाय माबा 5,000 बायदि लिरना दं नै। 3,000 1,000 1.5 लाख खोन्थाय दङ। बे मानिमोन ना सिक्किमनिसो इलाय। ओरैहाय उफ्रावन्था दं नै जिरायग्रा।
बिसिनि लिरनायखौ जेबो सिनायालै इंलिस होदेरना ना बरिया स्टेन्डार्ड मन्दिरालाय ओमफ्राय फोसाबाखै गासिनबो साइडआव माबा गोजानाय दा बेनो लोगोफोर नोंथांमोननो खोन्थाफैबाय मा नाम होनोथाय बे मन्दिरनि नामखौ जोंथ' सिनाया लिरनायखौ गासिनबो गावसिनि भाषाजोंसो लिरनो इंलिसबो लिरदोंना बिसिना गावसोर दस्रा भाषाखौ सोसननो गोसो गैखाया आरो गावसिनि हा जोंनि होजोंनि बायदि नङा गावसोरनिल' लिरो जेरावबो गावसोरनिल' नुगोन नोंथांमोना बेरायफैला दा बेखौ दिन्थिनो थाखायनो गोलोमफ्रुलायासो गाखोबाय रायजो राजा नोंथांमोन दा बेनो रायजो राजा नोंथांमोन आं बेयावनो दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो दिनैसो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो भिडिअखौ बेयावनो जोबथा बिदाय लाबाय जोङो गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि जय मालाबाबो हाबा लाफैनोसै आं बर' हिन्जाव दोनखानानैहाय